नोंथांमोनहा नैबे नोंसिनि बे बिटिआर एकर्डजों मा लाबोदों दिस बिटिआर एकर्ड मिनिंलेस आरो बे बर'नि थाखाय बिराद बर' हारिखौ जोबस्रांग्रा एग्रिमेन्ट बेयो आंथ' बुङो आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे बिटिआर एकर्डखौ आं दिनैबो सावो आंथ' बुङो आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे बिटिआर एकर्डखौ आं दिनैबो सावो आङो अलरेडि अनेक सिनियर सिटिजेनजोंबो रायलायबाय नाथाय बिथांमोनहा साहस होआ नंखायनो आं सावाखै बे बिटिआर एकर्डनि क्लजआव बर' हारिनि जेबो रैखा खबस गैया बरन्स कासानि पावारखौ आसाम गभर्नमेन्टनाव हरदों वाटार बडिसनि पावारखौ आसामनाव हरदों बर'नि जेनाखि लेजिस्लेटिभ पावार थानाय आयेन दानाय आरो बेखौ सालायनो नायनो थाखाय गभर्नमेन्ट अफिसार जेनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौबो नोंसोरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव चिफ एक्जिकिउटिभ अफिसार खालामदों बि फेरेंगा रनजित बसुमतारी आं नोंथांखौ खावलायगोन नोंथाङा दिनै गादियाव दं होननानै इएमआव दं होननानै बेबादि गोग्गा मारिनानै बारा खोथा दाबुंबाय दाथा समा एखे थाया आंथ' बुंगोन नोंस्रा गोग्गा मारिनानै खोथा बुंनायनि नोंल' नङा प्रमद बर'आनो बुं दिपेन बर'आनो बुं सोरबा गबिन्द बसुमतारीयानो होन सोरबा राकेश ब्रह्मआनो होन नोंस्रा जाथिनि सायाव बिखाफोर दोननानै खोथा बुंनायनि नोंस्रा दिनै अधिकार गैया मानो अधिकार गैया आं बुंगोन नोंसोर मा लाबोदों बर'नि थाखाय what power and function you have brought what government you have brought for the Boro community मा लाबोदों नोंसोरलाय नैबे बिटिसि एकर्ड 2003 नि हाग्रामा महिलारि बिएलटिजों स्टेट गभर्नमेन्टजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों लाबोनाय बे एकर्ड बेवहाय जोंहा रायजोनि बदलै रायजो मोनाखैब्लाबो अलमस्ट मिनि स्टेट रेंकआव जों मोनदोंमोन 40टा डिपार्टमेन्ट जों मोनदोंमोन आरो बे 40टा डिपार्टमेन्टनि एडमिनिस्ट्रेटिभ लेजिस्लेटिभ फाइनान्सियेल पावारखौ मोनदोंमोन नोंथांमोनहा नैबे नोंसिनि बे बिटिआर एकर्डजों मा लाबोदों दिस बिटिआर एकर्ड मिनिंलेस आरो बे बर'नि थाखाय बिराद बर' हारिखौ जोबस्रांग्रा एग्रिमेन्ट बेयो दिनै जोंनि बर' मानसिया कनसियास नङा अनेकानो स्टाडि खालामाखै बे हिसाबैसो बे बिटिआर एकर्डखौ दिनैसिमबो दोनदों आंथ' बुङो आं बादि साब्रै साबासो ओंखारोबा बे बिटिआर एकर्डखौ आं दिनैबो सावो आङो अलरेडि अनेक सिनियर सिटिजेनजोंबो रायलायबाय नाथाय बिथांमोनहा साहस होआ नंखायनो आं सावाखै दाबो आङो सावो मानो बे एकर्ड बिटिआर एकर्डनि दारै बिटिआर पिस एग्रिमेन्टनि दारै बर'आ जे खहा जाबाय बर'आ जे मोनखानाय पावार एन्ड फांसन दंस' जाबाय बर'नि हा हुनि रैखाथि दिनै गैलिया थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साख्रि होनाय पावार गैला फारसेनिफ्राय दा गुबुन हारिनिसो जय जयगा बर'आसो दा गोजोनदों जायनि फलाव बिसोरो बे बिटिआर पिस एकर्डखौ आपत्ति खालामाखै मानोना बे बिटिआर एकर्डनि क्लजआव बर' हारिनि जेबो रैखा खबस गैया बरन्स कासानि पावारखौ आसाम गभर्नमेन्टनाव हरदों वाटार बडिसनि पावारखौ आसामनाव हरदों बर'नि जेनाखि लेजिस्लेटिभ पावार थानाय आयेन दानाय आरो बेखौ सालायनो नायनो थाखाय गभर्नमेन्ट अफिसार जेनाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौबो नोंसोरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव चिफ एक्जिकिउटिभ अफिसार खालामदों बेबादिनो दारै बिटिसिखौ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय नोंसोरो असमियानि षड़यन्त्रआव हिमन्त बिश्व शर्मानि बिजेपिनि आरएसएसनि षड़यन्त्रआव नोंसोर ओरैबायदि मूर्खामि एग्रिमेन्ट खालामबाय जे एग्रिमेन्टनि दारै दा दिनै बर'आ माने जोबस्रांबाय इमिडियेट कयेकथा बोसोरनि गेजेरावनो बर'आ जोबनो थांगासिनो दं दा बे हिसाबै नोंसोरो लाजिनांगौसो दा नोंसोरो गोहो दंब्ला आं सोंगोन दिपेन बर'खौनो सोंगोन बा प्रमद बर'खौ सोंगोन नोंसोरो बे एकर्डआव मा दं सानदों मा भेलु दं बेहालाय बेनिफ्राय 100 गुन साबसिनमोन नैबे एकर्डआ नाथाय नोंथांमोनहा बेखौ दिनै हाग्रामा लाबोनाय होननानै हाग्रामाखौ सोयैनि जोंनि जाथिनि सार्थ जाथिनि रैखाथि रक्षा कबचखौनो नोंसोर दिनै धंस' खालामबाय बेनिखायनो आङो बुङो सदै दिनै नोंथांमोनहा बिटिआर एकर्ड खालामनानै जातिखौ जेरैबायदि थगायबाय जेरैबायदि जोबस्रांबाय बे जातिखौ थगायनानै फोजोबस्रांनायनि दायआव सानसे बेलासे नोंसोरो गनाय नङा रायजोजों रायजोआ दिनै एसे गाबोन एसे बुजिगोन बिटिसि एकर्डआव मा दंमोन बिटिआर एकर्डआव दंमोन स्टाडि खालामनानै जेला बुजिजोब्बाय नोंसिनि सायाव
इयुननि जोलै हान्जाया सानसे समावब्लाबो निश्चय माने अर जोंगोन रागा जोंगोन आरो नोंसोर क्षमा मोननाय नङा बर'नि जारिमिनाव ओरैबायदि उदाहरन दं जाय जाय लिडारफ्रा गोदो बर' जाथिखौ मोजां मोजां बुंनानै थगायनानै मन्त्रि मुल्ला जादों एमपि जादों एमएलए जादों रायजोखौ थगायनानै दोनदों जेबो मावबोआखै बेफोरबायदि लिडारा मा सास्ति मोना नोंसोरो जारिमिनखौ नाय बर'नाव आं डाइरेक्ट उदाहरन बुंला पुरस्कारखौ मोनबोगासिनो दं बावला नोंसोरबो हारिखौ थगायनायनि फाबाव बे पुरस्कारखौ नोंसोर मोनगोन दिनै नोंसोरो बिजेपि बा हेमन्त बिश्व सरकारनि अननायाव कौटि कौटि थाखा खामाय बिल्डिं लु कलकाता दिल्ली बेंगालुरुआव न' लु लाब गैया लाब गैया नोंसोर सान्थि थानो हानाय नङा नोंसोरखौ रायजोफ्रा अनसायनाय नङा रायजोखौ थगायनानै जोबस्रांनायनि थाखाय नोंसोरो बयबो बर' रायजोनि अभिशाप मोनगोन आरो सानसे बेलासे नोंसोरो गोमोरलांगोन रायजोआ बेखौ फिननायखौ होगोन